दिनै जे PWC नि माखासे जेंनाखौ लानानै धेमाजि खौसेथि बर' सुबुं आफाद दा जे मिरु जनायाव मोननै दाबनै जायगायाव सावरायबाय, मा मा आयदाखौ लानानै सावरायनाय? बे समाव जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गेजेर जनाय खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव दिनै मोननै जायगायाव जे फैगौ 7 आगष्टआव जानो गोनां जि सुबुं होसिख्रावनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ लानानै जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ जोङो खावलायनायजों लोगोसे जोङो माखासे जेंना जेंसिफोरनि सायाव जोङो सावरायनाय जायो। दा बेहाय जोङो माखासे समयसाफोर, जेरै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दिनै स्टेट गभर्नमेन्टआ दिनै भिलेज नटिफिकेसन खालामनानै दिनै इलेकसन फाथियाखै। दा बिनि सायाव जोङो जिहेथु जोंनि जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, बेखौ नटिफिकेसनखौ खालामनानै थाबैनो इलेकसन फाथिनांगौ। आरो बेवहाय जोंनो सावरायनाय बायदियै जे बिटिआरनि बायजोआवबो जे स्पेसियेल पेकेजनि खोथा माखासे बुंबाय थादोंमोन, दिनै बे स्पेसियेल पेकेजनि खोथाखौबो बिथांमोना सावरायनाया बाजिनो थालांदों। आरो बेवहाय जोंनि बिटिआरनि बायजोआव जे माखासे टेट पास जानाय जा फोरोंगिरिफोर दङ, दा बै फोरोंगिरिफोरखौ स्पेसियेल जि रिक्रुटमेन्ट होनायनि खोथा, बे रिक्रुटमेन्ट होनायनि खोथाखौबो दिनै सरकारा जेबो गुरुत्थ' लायाखै। दा बेफोरनि थाखाय जोङो फैगौ 7 अक्ट'आव मोनसे गोबां सुबुं अनजिमानि गेजेरजों खमेव 20,000निख्रुइबो बांसिन सुबुं अनजिमानि जि मोनसे होसिख्रावनाय जागोन, बे होसिख्रावनायनि गेजेरजों जोङो बेखौनो जों बुंनो नागिरगोन जे जोंनो जोंनि जि बिटिआरनि बाहेराव जे जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थाबैनो इलेकसन फाथिनानै जे बिनि रांबावजाखौ बारायनानै होनांगौ। आरो जोंनि जा सोलोंथाइनि समयसा दङ, दिनै बुंनो थाङोब्ला दिनै बिटिआरनि जि फोरोंगिरिफोर, बे फोरोंगिरिफोरा दिनै जोंनि बिटिआरनि बायजोआव थानाय जि फरायसालिफ्राव बिथांमोना जिहेथु रिक्रुटमेन्ट जादोंमोन, दा बिनिफ्राय बिथांमोना बिटिआरआव जिहेथु रिक्रुटमेन्ट जानाय लोगो लोगो बिथांमोना जोंनि फरायसालिफोरखौ दिनै गारनानै थांबाय। बेयाव जोंनि थाखाय बिराद मोनसे दुखुनांथाव मोनसे जानानै थाबाय। आरो जोङो बारे बारे बुंबाय थादों, आरो जोंनियाव बेवहाय गोबांथार थारमाने बिटिआरनि बायजोआव टेट पास जानाय फोरोंगिरिफोर दङ। बै टेट पास जानाय फोरोंगिरिफोरखौ स्पेसियेल जे रिक्रुटमेन्ट होनानै बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट होनायनि खोथाफोरखौ जों बुंबाय थादों। आरो दिनै सरकारा दिनै मिथिगौ, आरो जोंनि इडुकेसन मिनिस्टार मानगोनां बिथाङा मिथिगौ जे जोंनि बर' फरायसालिफ्रा दिनै थैनायनि लामायाव दंसै। जेराव जोङो बुंनो थाङोब्ला एसबि बर' गोजौ फरायसालिनि खोथाखौनो बुं, दिनै जोंनि फोरोंगिरिफ्रा साबेसे दं, बर' फोरोंगिरिफ्रा साबेसे दं? बेहाय गुबुन मिडियामनि बा राव रोङै फोरोंगिरिफ्रा दिनै गासै 7 जननिख्रुइबो बांसिन फोरोंगिरि दं। दा बेफोरखौ जों जुदि नायोब्ला दिनै मोनसे खोब दुखुनांथावना खोथा जे जोंनि पियर बर' मिडियामनि जुदि फरायसालियावनो जुदि राव रोङै जुदि फोरोंगिरिफ्रा जुदि फैनानै बा फोरोंफैयोब्ला बे जोंनि बर' फरायसाफोरा मा जागोन? दा बैफोरखौ लानानै जोङो दिनै मोनसे सुबुं गौमा बा सुबुं होसिख्रावनाय जों मोनसे हाबाफारि लादों, जाय हाबाफारिनि गेजेरजों सरकारखौ जों मोनथिहोनो नागिरदों, भारत सरकारखौ जों मोनथिहोनो नागिरदों, जाहाथे भारत सरकार आरो आसाम सरकारा जाहाथे बै जेंनाफोरखौ, जोंनि बर'नि जा समयसाफोरखौ थाबैनो सुस्रांना होनो थाखाय जों बे समाव खावलायनो नागिरदों। बे जे 7 अक्ट'खालि सुबुं फोथायनाय हाबाफारि जानो थांगासिनो, मिरुनिफ्राय स्पेसियेल गेस्ट महरै लिंहरनाय जागोन नामा? दा बेयो जोङो बानजायदों, जिल्ला आफाद हिसाबै जों बानायदों। बेखौ मिरु खौसेथि बर' सुबुं आफादानो बेखौ सामलायगोन। आरो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बे मोनसे सुबुं होसिख्रावनाय हाबाफारि, दा बे सुबुं होसिख्रावनाय हाबाफारिखौ मिरु खौसेथि बर' सुबुं आफादानो लागोन। आरो बेवहाय जिल्लानि जोंनि 22 खान जि बिटिआरनि बायजोआव थानाय गासै 22 खान जिल्लानि सुबुंफोरा बेवहाय बाहागो लागोन। आरो जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय दरफ्रोमबो गामिनिफ्राय बेवहाय न'खरफायाव सानै साथाम खरि बेहाय बाहागो लागोन। आरो बेयाव जोंनि माहारियारि आफादफोर, जेरै बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दिनै एक्स बिएलडि सारेन्डार एनडिएफबि, एनडिएफबि फराम, आइजो अनसाय आफाद, धोरोमारि गौथुमफोर, गासैबो आफादफोरा बै 7 अक्ट'आव जानो गोनां जि सुबुं होसिख्रावनाय हाबाफारि, बे सुबुं होसिख्रावनाय हाबाफारियाव बयबो बाहागो लागोन।